So guys, नै हांसो बेदरा जि बरियानो आधा केजि लाबोबाय हांसो बेदरखौ ओमफ्रायाव गासिखौबो रेडि खालामजोबना लाबाय सामब्राम गुफुर हाइजें बेखौ मा होनो मिथिया लं एलाचि दालचिनि ओमफ्राय पियाज दरनै ओमफ्राय गुलमरिच जिरा आरो दुन्दिया बेगरा अलरेडि देना दोनखानाय नालाय बेखौ आं होआसै बेखौ दा देना लानोसै बानलु होनो बावदो बानलु ओमफ्राय नै आलुखौ हाना लाबाय आं आलु दरथाम हाना लाबाय आङो बरियानो दा संनो लाहार फाहार खालामनोसै बेखौ आं मिक्सिआव हरनोसै डाइरेक्ट बेफोरखौ देना लाग्रोनोसै आं बेफोरखौ दै होबाथाय मोजाङैनो गेब्लेयो पियाजखौ दरसे होदों आरो ग्रेभि जानायनि थाखाय बेखौ मिक्सि होना लानोसै नै ग्राइन्ड खालामना लानाया बरियानो जाबाय गासिबो मस्ला मस्लि ओमफ्राय दा आङो साराय जानना लानोसै हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' गाइस नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे रेसिपि लाना फैलायबाय बे रेसिपियानो जाहैबाय हांसो बेदर हांसोजों आलु आरोना जि गोबाव जाबायमोन हांसो बेदर जायैया बेखायनो दिनै जानोसै साननानै लाना फैबाय थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि हांसो बेदर ओंख्रि संनायखौ उन्दारो साराय जानना लाबाय थाव होनोसै नै गाइस आंना थावा दुंबाय तेजपात गांनै हरनोसै आं सुदोंमोन आं तेजपातखौ ओमफ्राय पियाजखौ मोनसेखौ हरबाय दा आं बेदरखौ हरनोसै नै नै जोंहाना फ्रिजआव नाखौ दोननानै माबायदि जाखो अन्थाइसो जाजोब्बाय पुरा माबायाव दोन्दोंमोन ना नोङो आइसआव पुरा आइसआव दोननानै मासथे आइस गल गोरा जाजोब्बाय फिसा फिसा हाफ्लेदों आरो थाब मोननायनि नायानो गिदिरथार नालाय बेदर बायदिसो जादों दै गुदुं होनांगौ एसे दै गुदुं होबाबो दासेन जायो नै गाइस दा मस्ला मस्लिखौ हरनोसै जेबो हरखायाखै आङो दैखौ एसे फोरानग्रोदोंमोन दा फार्स्टआवनो संख्रि हालदैबो हरनोसै आङो ओमफ्राय नै बेखौ हरनोसै ओमफ्राय दुन्दिया माबाखौ हराखैमोन नालाय बेखौ हरनोसै देखानाय दंमोन ना आंना देन्जार थाव दंखायो हांसोआ पार्टिसो आरोना सिनानाया थावा नै मोननाय बायदि नुबायना फार्स्टलाय बिगुरसो ओमफ्राय ओरैजाय दै फुदुंबाय नै बै नाखौ माबानो फैखो फन फैदों वाव ओमफ्राय नै दा आलुखौ हरनोसै आं आलुखौ मानो बुरजा होदों होनबा दायो मिन्थिगोन र' आलु बुरजा होनायनि जाहोनखौ दरथामल'खा आरो गिदिर गिदिरनो
खोबना दोनथ'नोसैलाय स' गाइस नै दा आङो दै हरनोसै दै होना लाबाय एसे बावनोसै दैखौ बेखौ फुरा फोरानजोबगोन आरोना दा खोबना दोनथ'नोसै गोदौबाय थाथोंसै ग्लब ग्लबनो वाव नै जि बरिया गोदौबाय दं गाइस नै एसे गरम मस्ला नै गरम मस्ला नै गाइस बेदरा बरियानो मोनबाय एन'खा थाव जाखाबाय नै संख्रि साखिनोसै संख्रियाथ' थाव गोजासो ओंखायनो आङो बेदरखौनो साखिनोसै बेदरखौनो साखिनांगोन माबाय संख्रि नाङाखै दासो संख्रि जाना फैदों खिन्थु आयौ जाबाय वाव जि बरिया नुखाबायना नों जानायला आयौ brutal बिराद गोथाव जादों गाइस दा जों जानोसै perfect चौपाटी मिलुआक मोनबाय नै गाइस खांनोसै जानायनोसै गाइस नै बरियानो नै गाइस रुटि नांगोसै नै गाइस रुटियाबो मोनबाय बरियानो ओंख्रिखौ लांनोसै दा रेडि जानो थाखाय जोंना हांसोजों आलु दालि नेमु रुटि आं माने एसे डाइटआव दं आरो इसोर ओंखाम जागोन आं हराव जाया ओंखाम फुरा फुंनायखाय लोदो जाथारदां बेखायनो दे याद मेरेको Alna.
আলু খালে তো হ'ব তাই আলু বেছি নাখাবি যে আজি খাম আৰু जानोसै आंहा बरियानो जादो गासैबो खोमसि सुनिया आसार खाब आसार दंमोन खिन्थु जाला माने खोमसि नुथारदों लाइटआ ओरैसो फैदों ना ओंखायनो रुटि खाले रुटि खाऊंगी तो भारत एक आलू जानोसै मोननैल' रुटि जायो आङो हगाव मोननैनि बारा जाया रुटि দুটা মই দুটাই খাব পাৰোঁ তাতকৈ বেছি নোৱাৰোঁ আৰু অকণমান পালে পুৰি খালেও দুটা ৰুটি খালেও দুটা কেতিয়াবা ভোক লাগিলে খাই দিওঁ ৰুটি কিবা পুৰি মৌ বিএছে ৰুটিটো ভাল নহয় দেই কাৰণ বিএছে মই খাব পৰা নাই बे माबानिखौ बुरजा जानो हायो आङो পঠাও দিয়ে কিন্তু বিএছে মানে ভাল নহয় ক'ত ডাটা পাই যাম তাহাঁতি চব খাওঁ কেলে নিদিয়ে এনে তাৰমানে কিবা হ'ল আগত ডুপ্লিকেট বিল দি বহুত খালে তাৰমানে